अनजाग्रा नायगिरि लोगोफोर, नोंथाङा मिथिगौना थैनायनि उनाव सासे सुबुंनि आत्माया बहा थाङो? नोंथाङा माब्लाबा बे बाथ्राखौ सानदों नामा? सासे मानसिया थैयोब्ला बिनि देहाया थैयो, नाथाय बिनि जिउआ थैया। बिदिब्ला आत्माया बहा थाङो? माबा मोनसे जायगा दं नामा जेराव आत्माफोरखौ दोननाय जायो? मानोना जों बयबो मिथिगौदि बे संसाराव जाय सुबुङा जोनोम मोनगोन एबा जोनोम लादों, जाय सोलेराव दं, बियो सानसे थैनो गोनां जागोन। बे संसाराव साफ्रोमबो सुबुं जाय बिमानिफ्राय जोनोम मोनो, जायहा सोलेर, जिउ, गोहो आरो जिउ दं, थैनाया रोखा। बे संसाराव रावबो बेबायदि सुबुं गैया जाय अरायबो थांनानै थागोन एबा अमर जानानै थागोन। बयबो सानसे संसारखौ नागारनांगोन आरो थैनायजों मोगा मोगि जानांगोन। नाथाय साफ्रोमबो मानसिनि सिङाव थानाय आत्माया थैया। बिदिब्ला बे आत्माया बहा थाङो? थैनायनि उनाव मानसिनि आत्माखौ बबेयाव दोननाय जायो? बियो मा जायगा? बियो मोजां जायगा ना गाज्रि जायगा? एबा माखासे मानसिफोर दं नामा जायफोरनि आत्माखौ मोजां जायगायाव दोननाय जायो आरो खायसेया गाज्रि जायफोरनि आत्माखौ गाज्रि जायगायाव दोननाय जायो? बेनि सैथोआ मा? अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांनो बाइबेलनि बायदि सैथोखौनो बुंनो थांगासिनो दं। नोंथाङा इसोर जिसु ख्रिस्टखौ फोथायोब्ला बबेबा समाव नोंथाङा खोनाथारनांगोन दि जों थैनायनि उनाव जोंनि जिउआ इसोरजों लोगोसे थागोन, नङाबा इसोरजों थानाय नङा। गुबुन फारसेथिं बियो सोरगोआव थांगोन नङाब्ला नोरगआव थांगोन। नोंथाङा बेफोर बाथ्राफोरखौ खनले खनले खोनाबाय जानांगौ। नाथाय बाइबेला जोंखौ बुङो दि दिनै जायफोर मानसिफ्रा थैगासिनो दं, बिसोरनि आत्माफ्रा बहा दं? जिसु ख्रिस्टखौ फोथायग्राफोरनि आत्माया बहा थांगासिनो दं? जायफोरा जिसु ख्रिस्टखौ फोथाया, बिसोरनि आत्माखौ बबेयाव दोनदों? अनजाग्रा नायगिरिफोर, बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनो फोरमायनो थांगासिनो दं। बेनिखायनो नोंथाङा बे भिडिअखौ जोबोद गोसो होनानै नायनांगोन आरो बुजिनांगोन। मानोना दिनै बे भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथाङा बुजिगोन दि थैनायनि उनाव नोंथांनि जिउआ एबा नोंथाङा गावनो बहा थांगोन। दिनैनि बे भिडिअआ साफ्रोमबो नायगिरिफोरनि थाखाय आरो लोगोसेयैनो जायफोरा बेफोरबायदि सोंलुफोरखौ खालामबाय थायो बिथांमोननि थाखाय गोबां गोनांथिथार। दे अब्ला ख्रिस्ट'नि फिसाफोर, जोङो आवगायलांदोनि, सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो थांबाय थादोनि। बेनिखायनो लोगोफोर, जेरै आं भिडिअनि जागायजेननायाव मुंख'दों, दिनै जों थैनाय सुबुंफोरनि आत्माफोरनि सोमोन्दै रायज्लायनो थांगासिनो दं। बिसोरनि आत्माया बहा थाङो? संसारनि मानसिफोरनाव सोङोब्ला संसारनि मानसिफ्रा माखौ फोथायो? जायफोरा जिसु ख्रिस्टखौ फोथाया, बिसोर फोथायोदि साफ्रोमबो सुबुंनि जिउमाया बासायजानायनि थाखाय खनले खनले जोनोम लायो। थामहिनबा सासे मानसिया थैखांनायनि उनाव माबा मोनसे महराव जोनोम जानांगोन। माब्लाबा बिसोर मानसि जायो, माब्लाबा जुनार जायो एबा एम्फौ जायो। बेफोरबादि आनगिनत एबा आनकाउन्टेबल जोनोमजों थांनानै जोबथारनायाव बिसोर बासायजानायखौ मोनो। आरो जुदि सोरबाया बासायजानायखौ मोननो लुबैयो, अब्ला बियो बे संसाराव गोबां धोरोमारि हाबा आरो मोजां हाबाफोरखौ मावनांगोन। अब्लासो बिसोरो बासायजानायखौ मोनगोन। बे फोथायनायफोरा, बे साननायफोरा, बे बाथ्राफोरा जाहैबाय गुबुन धोरोमनि बाथ्राफोर। बेफोर गासै साननाय हनाय, बेफोर बाथ्राफोरा बाइबेलनि बायदि नंगौ ने? नङा। संसारनि सुबुंफोरा बेखौनो फोथायो। नाथाय बाइबेला जोंखौ बुंदों, बियो सासे मानसिनि थाखाय खेबसे थैनाय आरो बिनि उनाव बिजिरनायखौ थि खालामनाय जाबाय। बाइबेलनि बादिब्ला सासे मानसिया खालि खेबसेल' जोनोम जायो। मानसिनि थैनायनि उनाव बिसोरो गाध', गराय आरो जेबो जिब जाया, जेरै सिंह, सैमा, मोसौ एबा गुबुन जायखिजाया जिब। मानसिया थैखांनायनि उनाव जिखुनु जाया जिब एबा जुनार एबा एम्फौ एनला जाफिना। नाथाय मानसिनि जिउमाया बिजिरनायनि मोगा मोगि जानांगोन। थैनायनि उनाव बिजिरनाय जागोन होननानै थि खालामनाय जायो। जेब्ला इसोरा मानसिखौ सोरजिदोंमोन, अब्ला बियो मानसिखौ खेबसेल' जोनोम होदोंमोन। बिनि उनाव जेब्ला बियो थैगोन, अब्ला इसोरा बिनि आत्माखौ बिजिरगोन। सासे मानसिनि बिजिरनाय बायदि बियो गावनि थाथायखौ मोनगोन, सोरगोआव जा नोरगआव जा। नाथाय बिनि सिगाङाव बिजिरनाया जायागौमानि बिसोरनि आत्माखौ बहा दोननाय जायो? हमनानै ला, दिनै नोंथांनि सिगाङाव गोबां ख्रिस्टियान मानसिफोर दं जायफ्रा थैबाय। बिनि उनाव जेब्ला बिसोरखौ फबनाय जायो, अब्ला बुंनाय जायो दि बिसोरनि जिउआ इसोरजों गोजोनै थायो एबा गोजोनै दं होननानै। बिदिब्ला बै जायगाया मा? नायदो, बाइबेला जोंखौ बुंदों दि जायफोरा जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै बे संसाराव गावसोरनि जिउखौ हगारबाय, बिसोरनि थैनायनि उनाव इसोरा बिसोरनि जिउखौ ओरैबायदि जायगायाव लाखियो जेराव गोजोन दं। येस, नंगौ। जों बाइबेलनि बोसोनफोरखौ फरायोब्ला बियो जोंनि थाखाय रोखा जागोन। जेब्ला जोङो गाहाम रादाबनि लुकासनि 16:22-23 सिरिखौ फरायो, अब्ला जोङो बेबायदि मोननो हागोन। जेब्ला बे हावरिया मानसिया थैयो, अब्ला आरफफ्रा बिखौ लांनानै अब्राहामजों बामजा होहैदों। बे धोनियाबो थैनानै फबजाबाय
आरो नोरोगाव सैनांनाय समाव जेब्ला नायदावो अब्ला बियो गोजानाव अब्राहामखौ आरो बिजों लोगोसे लाजारखौ नुहरदों। नंगौ लोगोफोर, बेयाव दिन्थिनाय बे बाथ्राया मोनसे दृष्टान्त, सासे धोनि मानसि आरो गोरिब लाजारनि बाथ्रा। बेयावहाय लाजार मुंनि सासे मानसिया धोनि मानसिनि न'नि खाथियाव थायोमोन, नाथाय बिनि गोसोआ गोथारमोन। बियो सासे मोजां सुबुंमोन आरो जेब्ला बियो थैयो अब्ला आरफफोरा फैनानै बिखौ अब्राहामनि खाथियाव लानानै थाङो। अब्राहामनि फारसेयानो मोनसे जायगा जेराव गोजोन दं। नाथाय जेब्ला बे धोनि मानसिया थैदोंमोन, जेब्ला बिनि मेगनखौ बियो खेवदोंमोन, अब्ला बियो गावनि जिउखौ पातालाव दुखुजों भुगिनांनाय नुनो मोनदोंमोन। जिसुनि बे बुंनाय बाथ्रानिफ्राय जों बुजिनांगोन दि बाइबेला जोंखौ बुंदों दि सासे ख्रिस्टियान मानसिया थैयोब्ला इसोरा बिनि जिउखौ गोजोननि जायगायाव लाखियो। जों जेब्ला थैयो एबा जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै थैयो अब्ला बियो इसोरनि सायाव उन्दुगोन जेब्लासिम बिजिरनायनि राज उलाफादनि सान फैया। नाथाय जिसु ख्रिस्टखौ फोथायालाबानो सासे मानसिया थैयोब्ला बिनि जिउआ दुखुआव गोग्लैगोन। बे दुखुआ अरायनि थाखाय थाथारनांगौ बे नङा, नाथाय बे जिउमाया दा जेरावनो दं बेयावहाय दुखुनि जायगा दं आरो बेयाव बियो दुखुखौ सहायनो गोनां जागोन। नाथाय बेनि उनाव मा जागोन? थोनहरजानाय बिजाबा बुंदों दि जिउनि बिजाबाव सोरनि मुङा गैया बिखौ नोरोगनि हाखराव गारहरगोन एबा अरनि हाखराव गारहरगोन होननानै। जों मोजाङै नायोब्ला बिजिरनायनि राज उलाफादनि सोमोन्दै बेखौ लिरनायखौ जों मोनगोन। जेब्ला गासैबो थैनायफ्रा थांखांफिनगोन अब्ला बिसोरनि जिउमाफोरा मोदोमजों इसोरनि सिगाङाव सिखांफिनगोन आरो बिसोरखौ बिजिरनाय जागोन। जिसु ख्रिस्टनि बिजिरनायनि सम फैनायसिम जिसु ख्रिस्टआ बिजिरागौमानि सासे फोथायगिरिनि जिउमाया ओरैबायदि जायगायाव थागोन जेराव गोजोन, खुसि आरो खुसि थायो। बेनो जाबाय जिसु ख्रिस्टखौ नाजावनायफोरनि मोनसे आत्मानि थावनि एबा जायगा। दिनै संसारनि गासै मानसिफोरनि जिउमाफोर जाय फोथायनायजों थैबाय, बिसोरो बहा दं? बिसोरो मोनसे गोजोननि जायगायाव दं जेराव जेबो दुखु, जेबो जेंना गैया, गोजोनै दं। नाथाय जिसु ख्रिस्टखौ फोथायालाबानो दासिम थैबाय, बिसोरनि जिउमाया बबेयाव दं? बिसोर दुखु खस्थआव दं। बाइबेला बुंनाय लाजारा गोजोनाव दंमोन, नाथाय धोनि मानसिया दुखुनि थासारियावमोन, अराव दंमोन। बिदिनो दिनैबो दं, नाथाय बियो जोबनाय नङा। इसोरनि बिसाज्ला जिसु ख्रिस्टनि गेजेरजों संसारखौ बिजिरगोन आरो बे बिजिरनायनि सिगाङाव जायफोरा जिसु ख्रिस्टखौ फोथायो आरो जायफोरा फोथाया बिसोर गासैबो बिजिरनायजों मोगा मोगि जागोन। इसोरा गासैबो फोथायग्राफोरखौ सोरगोआव लांफागोन आरो जायफोरा जिसु ख्रिस्टखौ फोथाया बिसोरखौ जोबनो गैयै नोरोगाव खोख्लैगोन। अब्लासो सासे मानसिया सोरगोआव एबा नरकआव थांगोन। न्यायनि राज उलाफादनि उनाव जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा गासैबो मानसिफ्रा सोरगोआव बिजों लोगोसे थागोन। जायफोरा बिखौ फोथाया बिसोरो सैतानजों लोगोसे जोबनो गैयै नोरोकनि अरनि बिलोआव गारहरजागोन आरो नोरोकनि दरजाफ्रा अरायनि थाखाय बन्द जागोन आरो बै गोदान संसाराव जेबो पाप थाबावनाय नङा। गासैबो ख्रिस्टियानफोरा बे संसाराव थागोन आरो बै संसारनि गासै सुख सुबिदा आरो सुखखौ मोनगोन। बेयो बाइबेलनि बायदि। अनजाग्रा नायगिरिफोर, बेखायनो सासे मानसिया थैनायनि उनाव न्याय मोननो हाया। न्यायआ फैनो दाबो सम दं। नाथाय नोंथाङा इसोरनि सायाव थैयोब्ला गोसोआव लाखि, नोंथांनि जिउमाया गोजोननि जायगायाव थांगोन। नाथाय जुदि नोंथाङा इसोरखौ मिथिखानायनि उनाव पाप मावबाय आरो गाज्रिनि जिउ खुंबायब्ला, अब्ला जिसु ख्रिस्टखौ मिथिखांनायनि उनावबो नोंथांनि जिउमाया जोबनो गैयै नोरोगाव थांगोन। बेनिखायनो दिनैनो गावनि जिउखौ थार लामाजों दैदेनना लाखि। थैनायनि उनाव मा जागोन? सोर नुदों? बेखौ मिथिनाय जायाखै। थैनायनि उनावसो गासैबो बेरखांगोन। बेनो सैथो। थांनानै थानाय समाव नोंथाङा बुजिनो हाया जानो हागौ, नाथाय जाय सानखालि नोंथांनि जिउआ नोंथांनि सोलेरखौ नागारगोन, नोंथांनि जिउआ थांफागोन, बै सानखालि नोंथाङा बुजिगोन जों नोंथांखौ बाइबेलनिफ्राय मा फोरोंदोंमोन होननानै। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांनो बुङोदि जायफोरा ख्रिस्ट'आव दं बिसोरो गावसोरनि जिउनि थाखाय गोजोननि जायगायाव थागोन आरो जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननायाव बिसोरो बिजिरनायनि राज उलाफादाव सिखांजागोन। नाथाय जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ फोथाया बिसोरो जोबनो गैयै बिजिरनायनि थाखाय थियारि जानांगोन आरो बेनिफ्राय जोबनो गैयै नोरोकसिम दैथायहरजागोन। बेनिखायनो सुबुंनि जिउआ थैनानै थांनायनि उनाव बे मोननै जायगायाव सहैगोन। मोनसेया जाहैबाय मोनसे सुख गोजोन थावनियाव मोनहैगोन आरो मोनसेया जाहैबाय अधोलोकआव मोनहैगोन।
अनजाग्रा नायगिरिफोर, जोबनाय फारसे फैबाय। फिन आरोबाव आङो गोरलै रावाव बुंफिननो नागिरदों, जोंनि जिउआ थैनायनि उनाव जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय बिसोरनि जिउआ मोनसे बेबायदि गोजोन जायगायाव सहैयो जेरावहाय जिसु ख्रिस्ट'आ मोनसे फिदिंनाय बाथ्राखौ बुंदोंमोन, जेरावहाय लाजारा सहैदोंमोन, अब्राहामजों जिरायहैदोंमन आरो बे अब्राहामजों जिरायहैनाय जायगाया मोनसे सुख सान्तिनि जायगा। बे जायगाया सोरगोनि बाथ्रा नङा, बेयो मोनसे जायगा जेरावहाय अब्राहामा दङ आरो साफ्रोम फोथायारिफोरखौ बै जायगायाव दोनो। जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय बिसोरनि जिउ, बिसोरनि आत्माया बै गोजोन जायगायाव मोनहैयो जेराव दुखु गैया, गाबनाय गैया बे जायगायाव। आरो जायफोरानो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावाखै बिसोरो अधोलोकआव सहैयो। अधोलोक होननानै बुंदों, बे अधोलोकआव सहैयो। आरो बियो जोबथा न्याय नङा, आरो बियो जोबथा न्याय जायाखै। जोबथा न्यायआ जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बयखौबो लांनो फैगोन, जिसु ख्रिस्ट'आ बुहुमाव बिसार खालामगोन, न्याय खालामनो फैगोन, बै समाव साफ्रोमबो सुबुंफोरा गोथां जागोन, थांखांफिनगोन आरो बै समावसो न्याय जागोन। आरो बैनि बिसारनि उनावसो सासे मानसिया नोरगआव सहैगोन, सोरगोआव सहैगोन, अरायनि थाखाय बे जागोन। आसा खालामदों अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे गुसुं भिडिअनि गेजेरजों बाथ्राखौ बुजिबाय। जों थैनायनि उनाव बहा सहैयो? साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रानि जिथु आत्मा दङ, बे आत्माया मोनसे गोजोन सुख सान्तियाव मोनहैगोन। आरो जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावाखै बिथांमोननि जिउआ मोनसे दुखुनि जायगायाव सहैगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो आइडिया मोनबाय, बेखौनो फोथायनानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ।